खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै चिरां जिल्लानि बिजनियाव सासे सुबुंनि गोथै सह' मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे गोथै सह'खौ थाखुरबारिनि लामा सेराव मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ सुभाष शर्मा होनना मिथिदों आरो बियो सासे 70 बोसोर बैसोनि आजिरा मोननाय फोरोंगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायनि थार जाहोनखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिनि सायाव पुलिस हान्जाफोरा संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। ड्राग्स फालांगिरिफोरा सासे पुलिस असिखौ गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गलाघाट जिल्लायाव थांनाय मोनानि समाव जरासे बिसि आरो फिसाया सासे पुलिसखौ गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जरासे बिसि फिसाया पुलिस असिखौ रुवा आरो लावथिजों गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। गाग्लोबग्रा बिसि आरो फिसाय सानैनि मुंखौ फिसायनि मुंखौ प्रताप सयखिया होनना मिथिनो मोन्दों। गाग्लोबजानाय असिनि मुंखौ सयेनखा बरखक्की होनना मिथिनो मोन्दों। गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ पुलिसा हमबाय होनना सोनाब बेंगलाव जादों दैदेनगिरिफोरनि थैनि बाना। खौरां मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 7 बाजिनिफ्राय बेंगलाव पन्चायत बिसायख'थि भट सोनायनि हाबाफारि सोलिगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे बिसायख'थिनि भट मिरुफोराव तृणमूल कंग्रेस एबा टीएमसी आरो बीजेपी हान्जानि गेजेराव बुलायलायनाय जाथायाव दिनै गासै सा 9 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बुलायनाय जाथायाव 3 टीएमसीनि मावथिफोरा जिउ गारनांदों आरो बेजों लोगोसे बीजेपीनि सासे पलिं एजेन्टआबो। ब्रैथि रादाबाव दं। सरकारनि बियाब दाफामफिननायनि सायाव फुरायै गोजोननाय गैया। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा दिनै बियाब दाफामनायखौ गोजोननाय मोनैनि थाखाय सोमावसारनायनि फोथाराव ओंखारबोदों। इउपिपिएल सरकाराबो। खौरां मोननाय बादिब्ला दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा उदालगुरियाव लकसभा बियाब मोनफुंनायनि थांखिजों खौसे जानानै सरकारनियाव दाबि दैखांदों होनना मिथिनो मोननाय बादिब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि मानागोदेर राजु नार्जारि बिथाङा फोरमायदों दि जों सरकारनि बियाब दाफामफिननायाव बिटिआर ओनसोलाव 12था बियाबनि बदलै 15था मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों, नाथाय उदालगुरि जिल्लायाव लकसभा बियाब मोनफुंनायखौ जोंबो दुखु मोन्दों। बेनिखायनो जों जुलाइ दाननि 11 जुलाइनि सिगाङाव भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय मोनसे थान्दै हान्जा थांनानै गोसोखांलाय गथायहैगोन होनना बिथां राजु नार्जारिया फोरमायदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।